फ्रेजां gue मानि आबो मानि मेट्रिक पास जानायनि मा होगोनलाय फ्रेजांखौलाय गामसा आरो आं लादो नोबा मोनजाबावथो बुजियाना गावसोरो गावसोर बुजिनांगोन थबनो होथो मोजां जाथों मोनजाबावथो होननाय खोथाखौ बुजिया बिसोरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोनानै लाग्रोनाय थाबाय आरो फोथैथो महरखौ लानानै ओमफ्राय दिनै आङो माने फुंनि मावखां दांखां माने नै बिबोनांलाहानियाव ग्रोब एटेन्ड जाफैलायबाय आरो ना लोगोफोर बिराद गेदेर पार्टि दङ आरो ना दिनै लोगोफोर ओमफ्राय नै हाग्राया हागासिनो दङ जोगोनार हादों ओमफ्राय आलु हादों आब' सुमारिया दं ओमफ्राय नै जाहा बिजावजालि ओमफ्राय आरो बिजावजालि 4 नाम्बाराबो न' सिङाव दङ दा देखायगासिनो दङ आरो नोंथांमोननो ओमफ्राय आब' मानि थाखाय पार्टि माबा मेट्रिक पास जानायनि जा बियानैनि बोरमा फुथारदो माबैसे मासे ओमफ्राय सबायजों नाथुर गोरान दाउजों आलु मार गोथाव गोथावसो ना जोगोनारा नै बेसे साफा जेंगाय नै नाय गोथाव गोथावहाय लोगोफोर दसे उनाव माने देखायगासिनो दङ आरो संनायखौ बोरमा भाजाखौ नाय दा लोगोफोर ओमफ्राय नै बोरमाखौ हबाय आरो ना बोरमाया जाहैबाय खासिमोन आरो लोगोफोर जायबा मेट्रिक फाइनाल होनानै पास जादों बेनिनो आरो ना बे गथ'निनोमोन ओमफ्राय नाम खालामखाना दोनखानायमोन आरो ना लोगोफोर एकदम मेट्रिकखौ मोजाङै पास खालामगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर नै हखांबायबो ना बोरमाखौ हखांनानै एसे सावस्रोना लाबाय ओमफ्राय सेलायलायासै लोगोफोर डाइरेक्टनो माने दै गुदुंजों फुनानै आरामसे सावदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय जि इन्टारेस्ट आरो ना ओमफ्राय हाखावबाय आरो नै गेदेरफोरा बोरमा गोदाराव गोलैबाय नामा मोजां गोदा दे हले मोजां गोदा हाराजों हाराखौ आलदा माबा मोदोमखौ आलदा गोदाबा मोनबाय नोङो खामफ्लाय नांलायामोन खामफ्लायखौ दखर मोजां नुदो थेमसि फाननाय फैसाखौ बिहामजोनोसो होगोन नामा लाबाय था दा दानस'नानै फैसोना होगोन पाता जाया सागलसो जागोनलै दाउ लकेलबो एवगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय दाउ लकेल गोदाग्राया नै खामफ्लायबो जबलाया मेजेम दंसो आरो ना जि मेजेम दंखायो बोरमा जायोना दाउ लकेल आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैयाव मिरामिस मोनसे एवानदो जोगोनार आलु इनिफ्राय मटर अनला जाना होनदोंमोनथ' आरो अनलासो दाउ मोनजाथाराखै जि गोबाव जाबाय बेहो सुरु जाबाय जागायबाय नै रान्दिनि बायदेवा बिदि खिथिनो हामा मा बेखौ थैस बोरमायाबो जि खायसोखा मासे जाबावगोन देहाय दानो नै लोगोफोर जि मोजां मोनखाबाय आरो ना जोगोनार मटर आलु लाब्राया जि जाथावथाव नुखाबाय गोमोनो एवनायखौ बबाव सिखायना फैनाय मा रोंगौसो नोंलाय बिदि लगाय खाजोबलायनांगौ आरो मोनसे लाबाव मोनसे माखौ ओइ हासखौ ओइ मोनसे लगायबावनो नै मोनसे लगायबावनोसै एक जाखानांगोन दिनै गेदेरफोरनि आखाइनि बोरमा बेदर एवनायखौ खम गोथाव जागोन बियो बानलुखौ खिस्रायलायनाय नांगोन बानलु गोसाबासो माबायोना खोनासिगौ मोनामनाय मोनाखै समावबा ना मोनामाखैना सबायजों नाथुर आरो ना लोगोफोर नै नाथुराबा गोजा जालायथारदों दुन्दिया मोननांगौमोन ना दाबायदियावलाय बबाव दुन्दियाहाय नगा दुन्दिया मोननांगौमोन आरो साब्रां होदो दिनैबा दिनै आरो जब्दि खानाहाय लोगोफोर नै सबायजों नाथुर दाउ लकेल बोरमा आरो मा संबावगोन
गोरोबलायानोना नाथुरा स्र' स्र'थार बेसेबा साफा स्र' स्र'यैनो लाबोदो बागाननि नाथुरहाय बिराद साफा लोगोफोर स्र' स्र'नो ओमफ्राय लोगोफोर थावा गुदुं जानाय लोगो लोगोनो ओमफ्राय जागायबाय आरोना लोगोफोर नै एवनाया एकदम लागावबाय जा जोंहा गेदेरफोरा बरिया एवखागोन आरो दिनैबा दिनैसै आरो ओरैबायदि टेस्टि बोरमा बेदर दिनैबा दिनैसै आरोना गेदेरफोर मोननैखौबो होफानोसै मोननैखौबो ओमफ्राय आलुखौ दा लास्टाव होनोला बैसागोनि जुमाया लारि लारि बाप्रे खावसे दांबावबायसो नै बैसागोनि जुमायखौनो दा होआबाबो जाया रिजाल्ट होनायनि बाथ्रा बायनानैबो होबाय थानो हाया ओंखायनो बैसागोनिखौनो गोमो दांबाय आरो नै नै आरो दांबावाखैसो माखाया बाब्ले लावदुम लावदुम दंथारोहाय नै रोसो रोसो दा खिथाखानानै दोनबा सोरबा फाथो सेना लानानै सोफैबा गैलाहाय बिदैखौ साखिनोसै बोरमा बेदरा नै लोगोफोर बेसेबा जारौ रुंखाबाय आरो मार साफा संखाबाय गेदेरफोरा मालाय नै रोंगौहाय गोदोनि मानसिखाय फुङाजों बोरैबा दे दोनदो जाबाय माबायदि जादों ओइ आदा बोरमा एवनाया माबायदि जादों सुपार हिट जादों ना मार गोथाव जादों जोंहा एवग्राया ओइ नै नाम्बार 1 बोरमा एवनायाव बरिया जाखादों रोंगौसो नोंलाय गिदिरफोर रोंगौसो बिराद जाबाय आं न' सिङाव खिन्थु बोरमाबा नोंखौ लेंहरनाय जागोन बोरमाबा लेंहरनाय जागोन नोंखौ जि गोथाव जाखादो बोरमा बेदरा ना थब' थबाबा आदाबो होनोथ' र' नोंखौ बोरमा जाया नामा बोरमा जालायानो मालाय नै ओंखाम जानोसै लोगोफोरजों बोरमा बेदर ओमफ्राय सबायजों नाथुर जानोसै बिराद उखैनाय मोनबाय मोजांसो नुदो दे फिसाजोफोरनि खानाय हनाया बिराद मोजां जाखायो लोंनानै जाय दुम दुम जानो बायसा नुदो माबाखौ आंखौथ' फेग्रा बायदि नुखायो नै बोरमा बेबो होलायबाय जानोसै आरो टेस्टि जानोसै लोगोफोर जि गोथाव जाखादो लोगोफोर बिदिनो आंनि संनायानो रुबाथुमनो गोथाव जादों सबायजों ना गोरान ओमफ्राय बोरमा बेबुजों नोरसिं ओमफ्राय आरो आलुजों माबा बोरमा ओमफ्राय जोगोनारजों मटर ओमफ्राय मा होनो दाउ लकेलजों आलु आरोना बोरमा जायैया मानियाबो मानि मेट्रिक पास जानायनि मा होगोनलाय फ्रेजांखौलाय गामसा मालाय फिसौलानो बैसागु गाननोहाय निसानो दहाय बियानैनो बिमाया पास होलांदों होलांनाय निसानो पास होबाय ओमफ्राय फिसौलानो गामसाखौनो एसे फ्रेजां नै आरो जेनेबा नै दा माबानाव बिबोनांनावसो लोंग्रोनो फैबावगोन आं होननानै आइ बिमा जानो नै माखौ ओंखाम जागोन ना मागोन इयो ओंखाम जानो मामा थबनो होबावबा मोजां जाबा आरो मोनजाबावगोन होननाय जि खोथाखौ नों नङा खेबसे होनबावनाय आं नादों थबनो होबा मोनजाबावगोन
बुजियाना गावसोरो गावसोर बुजिनांगोन थबनो होथो मोजां जाथों मोनजाबावथो होननाय खोथाखौ बुजिया बिसोरो